नैजि जोनोम सान मा बुंनो गिबिथारावनो आङो एपिसिसि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि महरै दिनैनि बे गोथार सान रुपनाथ ब्रह्मनि थामहिनबा गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि 320 जोनोम सान फालिनायनि सान आङो बे सानाव बयनिसिमबो एपिसिसिनि जानानै आरो क'क्राझार जिल्ला डिसिसिनि जानानै आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आरो गासै आसामनि रायजो राजाफोरनिसिम जासिहरदों आरो बयखौबो खुलुमदों बयखौबो खुलुमबाय। नोंगौ दिनै बे 320 गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि जोनोम साना जोंनि थाखाय खोब गोनां गोजोनथाव रादाबनि सान। आङो होनबोबाय थादों थांनाय बाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानावबो आङो बे खोथाखौनो बुंदों जे बर'फ्रा जोंनि थांनाय जोहोलावजोफोरखौ गोसोखांनाया एसे खम जादों। बेनिखायनो खोमा जे बर'नि जारिमिना सानफा एफा गोमालांनो हमबाय थादों। मैया जेब्लानाखि सानसुथिरसेयावहाय आङो जोंनि डिसिसिनि सेंग्राफोरखौहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि सेंग्राफोरखौहाय बुंबाय जे प्रगति भवननि खोलाहा मोनसे फोथार बायदि सिला बायदि लांगोनायाव बिथांनि मुसुखा दङ। दा बिथांनि मुसुखाखौ फोसाबनायजों लोगोसे बे बाउन्डारिखौबो सिबस्रां एवस्रां खालामहैदो। गाबोन जोङो बिथांनि जोनोम सानखौ फालिगोन, 320 जोनोम सानखौ फालिगोन। दाना सेंग्राफ्रा थांबाय नायबाय होनबाय सार बिनि मुसुखाखौथ' जों नुवाखै, प्रगति भवनाव बेबायदि गैला, गासिबो बिल्डिं जाजोब्बाय। आं फोथायनो गोब्राब मोनबाय, नुनायालाय नुबाय थादों बिल्डिंखौहाय, थेवब्लाबो लकेसनखौहाय बारा मार्क खालामनो हायाखैमोन। आं थानो हाथारैनि गारि लानानै फैब्रबबाय, नुबाय जे रुपनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाया बावहाय गैलिया, बेसेबांबा गिदिर बिल्डिंआसो दङ। आरो नागिरै मिथिनो मोनबाय जे रुपनाथ ब्रह्मनि मुर्तिखौहाय मोनसे प्लास्टिकजों जुनानै बबेबा मोनसे न'नि खनायावसो गारसोनानै दोनबाय। दा बेयो खोब दुखुनांथाव। सोर खालामा बेबायदि? बे जोंनि बर'नि गेदेमा सासे, बै समनि हाथरखि अलंबार बायदि। बे समाव बर'फ्रा लिरनो फरायनो रोङा, स्कुल कलेजखौनो नुवाखै। बे समावनो बिथाङा कटनाव BA पास खालामदों, बेबायदिनो MA पास खालामदों, MLA जादों, LLB बो फरायदों। आरो बेजों बिथाङा खालि सासे थुनलाइ सिबियारि, थुनलाइ सोरजिगिरिल' नङामोन, बिथाङा सासे समाज सिबियारिल' नङामोन, बिथाङा सासे राजखान्थिगिरिबोमोन। दा बुंनो नागिरनाया बिसोर जे जोंनि मानसिफ्रा सांग्रां नङा, गावजों गाव माबा माबि गोदोनि दायफोरखौ रायखांलायनानै है बेखौ जोंनो नाङालै, है बियो कंग्रेससोलै, है बियो PTC सोलै, है बियो एबसु सोलै, है बियो BLT सोलै, है बियो NDP सोलै। BLTखौ सिबियाबा आरो एबसुआ उमुकसो PTC होननानै सिबियाबा आरो PTC एबसुसो होननानै सिबियाबा बे बोरै जालांगोन जाखो फालाय? बिराद मोनसे अननाय जादों। दा बेबायदि थासारिखौ जोंनि ससियेल मिडियायाव क्रिएट खालामनाङा। जोहोलावा जोहोलावखा, गेदेमाया गेदेमाखा, बिथांमोना जोनोम मोनदों हारिखौ सिबिनो थाखायनो। दा बिथांनि कन्ट्रिबिउसनफोरखौ जोङो नायोबा आसरित। बिथाङा हारसिङैनो मोननै मोनथाम खामानि मावदों। मैया दाखालिसो आंनि मोनसे प्रेस मिटआव आखायनो बुंदों आं जे जोंहा डाबल गेम गेलेनांगौ, न'खर सिबिनायजों लोगोसे गावनि प्रफेसनजों लोगोसे हारिखौ सिबिनांगोन, आन्दलनबो खालामनांगोन, थुनलाइबो सोरजिनांगोन। दा बिथांमोना जोंनि बेफोरबायदि एखेबारे नेरसोन लेजेन्डारि अलंबार। दा बेखायनो आङो दिनैनि बे 320 गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव जोंनि बर' रायजो राजा, उन्दै गेदेर रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो आङो खावलायनो सानदों जे जोङो गोसोखांनांगोन बिथांनि सानखौ। आरो जोङो दिनै थुलुंगा नांगोन गावखौनो गाव। नोंगौ आंबो रुपनाथ ब्रह्म बायदि गेदेमा सुबुं जानि, आंबो थुनलाइ सोरजिनि, आंबो खन्थाइ लिरनि, आंबो रायथाइ लिरनि, आंबो हारि आरो समाजखौ सिबिनि। बिथाङा समाज सिबियारि गेदेमा कालिचरन, गुरुदेब कालिचरन ब्रह्मजों लोगोसे समाज सिबिदोंमोन आरो बिथाङा राजखान्थियावबो हाबदोंमोन। दा जों बेबायदि जायोब्लासो बे हारिखौ लुखांनो हागोन। दा बेखायनो आरो गोबां मा बुंनो, जों बयबो मिथिखागौ। सोरबाफोर मिथियाखैबा इउटुब आरो गुगोलफ्राव थांनानै रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै बाय'ग्राफिखौ नोंथांमोना मिथिनो हागोन। आङो दिनै जोबथायाव बेखौनो बुंनो सानदों जे नोंगौ जोङो बयबो रुपनाथ ब्रह्म, गेदेमा रुपनाथ ब्रह्मखौ अनसायनांगोन। आरो जाय बिथांमोनहा बे रुपनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोखारनानै माने प्लास्टिकनि थफ्लाजों जुनानै दोनबाय, बिथांमोना इमिडियेटलि बिथांनि मुसुखाखौहाय बे जायगायावनो फसंफिननांगौ। खारन बे जायगायानो बिथांनि जायगाखामोन। आरो बे जायगाखौ रायजो राजानाव सोङाबालानो, आङो मैया सोंबाय आब' प्रमिला रानि बायद'नाव, बिथाङाबो मिथिया। आङो मैया सोंदों चन्दन ब्रह्म बिथांनावबो, बिथाङाबो मिथिया। बोरै जानो मोनखो? बेबायदिसो जाबाय। दा खोब दुखुनांथाव। बेखायनो आङो सानदों बे सप्तानि गेजेराव